गासिनो दं बेवहाय बुंनांगौ जेबो गैया बिपिएफ हानजा हिसाबै जों हारसिंनो गेलेगोन आगोलावनो बुंबाय चन्दन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा बियो आंनिनो मानसि बिसोरो आंनिनो मानसि आरो बिसोरो इउपिपिएलआव थांदों होननानै बिसोरदि इउपिपिएलनि जानानै खामानि मावगोन बे नङा बिसोरो आंनिनो मानसि बिसोरो आंनि सिआइडिसो खुलुमबाय रायजोफोर गिबियाव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर गिबियाव आङो मैयानि समावहाय बिटिसि एकर्डनि खुंगा 22थि मुंख्लं सान फालिनाय बिथांमोन बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय नैथियाव आङो बिपिएफ पार्टिनिनो बारग' हाग्रा बिफाननि मन्थ्रि प्रमेला रानी ब्रह्म बायद'नि सोमोन्दै एसे सावरायनो थाखाय भिडिअखौ लानानै फैनाय जादों रायजोफोर नोंथांमोना जानो हागौ प्रमेला रानी बायद'नि बुंनाय रावफोरखौहाय खोनाखाबाय थेवबो आङो आंनि इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय बे भिडिअखौनो एसे हगारनानै होबावनाय जासिगोन सब्ला फै जोङो बिपिएफआव दंमोन होनबा दाम दङमोन बिपिएफनि जोंनि लिडारखौनो निन्दा खालामनानै थांनाया बेहा जेबो जाहैया बे नायनो रोङाखै जों बेखौ लानानै बिपिएफखौ सालायनो सेस्था खालामदोंमोन नाजादोंमोन खिन्थु बेयो बिपिएफखौ नायाखै रायजो राजाखौ नायाखै बिपिएफ मोजां मोनग्रा रायजो राजाखौ नायाखै मात्र गावनि बेक्तिगत सार्थखौ नायनानै बियो इउपिपिएल दलाव जगदान हैबाय बियो गाव मा मोनहैगोन बे गावनि खोथा गावनि खाफालनि खोथा खिन्थु जोंनि बिपिएफनि लिडारा फैगौ समाव आरोबाव दिनै जिहेतु रायजो राजा नुजोब्बाय 4 बोसोर नुबाय 5 बोसोर जानो बारा गोबाव गैला बेखौ लानानै रायजो राजाया दिनै गोदानै सिन्था खालामबाय हाग्रामा महिलारिया फैफिननांगौ होननानै अब्ला जोङो खोनाबाय प्रमेला रानी बायद'आ बुंदों जे बिपिएफ पार्टिनिफ्राय इउपिपिएलआव हाबब्लानो बेसेन गैयै रावखौहाय बिथाङा बाहायदों दा खाम्फा बरगयारी सार आरो चन्दन ब्रह्म सार बिसोर सानैया इउपिपिएलआव फैनाय लोगो लोगोनो बिपिएफ पार्टिनिफ्राय जोङो बेसेन गैयै राव खोनासंनो मोनदों रायजोफोर बिसोरो गावसिनि पार्टि नागारब्लानो मानसिखौहाय भेलु खालामा बेखौहाय जोङो रोखा नुनो मोनदों दा बेखायनो आं बुंदों प्रमेला रानी बायद'मोन बायदि सिगांनि समावहाय नोंसोरो जि खामानिखौ मावनांगौमोन बे खामानिखौहाय नोंसोरो मावनो हायैनि थाखायनो खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म आरो बिजों लोगोसे गोबां एमएलए एमसिएलए एमपिफ्रा इउपिपिएल पार्टियावहाय बिपिएफनिफ्राय जइन जादों रायजोफोर मिथिबाय दा बिसोरल' नङा दे आरोबाव नैबे दाननिनो 16 अक्ट' खालार खालि आरोबाव नोंथांमोना नुनो मोनबावगोन नैबे सानै मानसिखौहाय नोंसोरो आरोबाव नुनो मोनबावगोन बिपिएफ पार्टिनिफ्राय इउपिपिएल पार्टियाव हाबनाय मिथिबाय दा रायजोफोर नैबे डिजिटेल मुगायावहाय प्रमेला रानी बायद'मोन बायदिया जेबो खामानियाव होआ बिसोरनि बुंनाय रावाबो जेबो बेसेन गैयैसो जोङो नुनो मोनगासिनो दङ रायजोफोर मिथिबाय दा बै समावहाय जेब्लानाखि बैसो दङमोन बे समावहाय गोसो बायदि रायजो राजाफोरखौहाय थगायनानै जाबोखाबाय दा जेसेखिनि बुथुमनानै दोनदों बेखौनो लानानै रंजा बाजा जादो आबै मिथिबाय दा दिनैनि समावहाय दानि लाइमोनफोरखौहाय जानला मोनला बाथ्रा बुंनानै आन्दायहोनो हागोन होननानै माब्लाबाबो दासानसै दा बेनिखायनो आं सानदों निस्सय प्रमेला रानी बायद'नि गोरबो बिखायावबो हाग्रामा महिलारि सारनि अननाया दिनैसिमबो जमा जानानै दङ बेखायनो बिबो जेरै हाग्रामा महिलारि सार बुङो बेबायदिनो गोदाव सोराव बाथ्रा बुंनायखौ जोङो खोनानो मोनदों मिथिबाय दा रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय आं बे भिडिअखौ होला थेवबो नोंथांमोना मिथिखाबाय खाम्फा बरगयारी सार आरो चन्दन ब्रह्म सार सानैखौहाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारानो रायज्लायनानैहाय थिनहरदों होननानै बुंदों बिनि भिडिअखौहाय आं होखांखाबाय आरो बिजों लोगोसे आरोबाव मा गोदान बाथ्रा बुंबावखो सिआइडि फाथायदों इउपिपिएलनि खामानि मावनायखौहाय स्टाडि खालामनो थाखाय सिआइडि फाथायदों होननानैहाय बिथाङा आरोबाव बुंबावदों रायजोफोर गोसोआव जा सानो खुगायाव जेखौ फैयो बेखौनो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय फोरमायनानै होनायखौ जोङो बिपिएफनि चिफखौहाय
ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ अब्ला बेफोर बाथ्राया माबोरै गनायजाथावना बेखायनो रायजो राजाफोरजोंबो बिपिएफ पार्टिया सानफा एफा गाज्रि मोनलांजागासिनो दङ रायजोफोर मिथिगौ बिपिएफ पार्टिया जिर' जानो थांगासिनो दङ जायफ्रा बिपिएफ पार्टिखौहाय बजबनानै बिपिएफ पार्टिखौहाय मोजां मोननानैहाय सापर्ट खालामदों बैसोर बायदि मानसिया गाव गावनि सार्थनि थाखाय गावनि मोननांगौ मोनथायफोरनि थाखाय आरो सिगांनि समावहाय मोनजादोंमोन दानि समाव मोनजायाखै नैबेफोरनि थाखाय बिसोरो सापर्ट खालामदों रायजोफोर बाखि बर' रायजो राजाफ्रा जेसेबांनाखि दङ गासैबो इउपिपिएल पार्टिखौहाय सापर्ट खालामगासिनो दङ जाहोना जाहैबाय फिउचारनि समावहाय इउपिपिएल पार्टिया बर' हारिखौहाय गेरेमसा रायजो दागोन बेखौ थांखि लानानैहाय रायजो राजाया इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों सासे फरायसा आङो कमेन्टआव नुदों बिथाङा फरायसा बिथाङा साइन्स कलेजावहाय पलिटिक्स साइन्स फरायगासिनो दं होननानैहाय आङो खोनानो मोनदों दे नोंथाङा जुदि फरायदोंब्ला मोजाङै फराय कमप्लिटलि नोङो पलिटिक्सखौहाय फराय नाथाय आदा सदा नलेज लानानैहाय ससियेल मिडियायाव रायजो राजानि सिगाङाव नैबे डिजिटेल मुगायावहाय भाषण होनो दा ओंखार फेसबुक पेजावहाय आं नुदों बे मानसिखौ आं नामखौ बुंथ'वा आंनाव दङ नाथाय आं बेखौ बुंथ'वा माब्लाबानि समाव नांगौ जायोब्ला बे मानसिखौहाय आङो ससियेल मिडियायावहाय फेस खालामगोन मिथिबाय रायजोफोर दा बियो मा बुंदों मिथिगौ ना बिथाङा बुंनो नागिरदों जे दानि जे भारतनि संबिधान 8 सारियावहाय बर' रावा सोसनजादों नैबे बाथ्रानि सोमोन्दै बुंदों आं गनायो बिपिएफ पार्टिया भारतनि संबिधान 8 सारियावहाय बर' रावखौहाय सोसनदों बेखौ आं गनायो नाथाय बाहायनो थाखाय खाबु होनो हायाखै बेसो दुखुनांथावा एकमात्र बिपिएफ पार्टिया बिटिसि एकर्ड जानाय समावहाय बर' रावखौहाय भारतनि फाइलावहाय मात्र एडमिसनल' खालामनानै दोनदों रायजोफोर नामल' सोसननानै दोनदों नाथाय बेखौहाय मा खालामनांगौ मारै बाहायनांगौ माबोरै संबिधानाव लाबोनानैहाय बर' रावखौहाय सारा मुलुगाव गोसारहोनांगौ बेनि थाखाय जेबो खामानि मावाखै बिपिएफआ दा बेनिखायनो आं बुंदों नोंथाङा फरायदों फरायबाय था इयुनावहाय बेनिफ्राय साबसिन बुजिगोन दा आदा सदा फरायनानै ससे नलेजखौ लानानै ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया मोजां नङा आजिखालिनि लाइमोनफ्रा आजिखालिनि रायजो राजाफ्रा बुजिया नङा बुजिजोबो सैथो बाथ्राखौ आं बुङो रायजोफोर दिनै हाग्रामा महिलारि सारा खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म बिसोर सानैखौहाय सिआइडि फाथायदों होननानै बुंदों अब्ला हाग्रामा महिलारि सारनि गोसोआवहाय सिआइडि सोदोबा दासिमबो दङ बै समावहाय जेब्लानाखि बिटिसिआ एकर्ड जादों 2003 मायथाइयाव बिनि उनावहाय 2003 मायथाइनिफ्राय लानानै 4 मायथाइसिमहालागै जोंनि बर'नि दावहारुफोरखौहाय भुटानावहाय अपारेशन खालामदों बिनि उनावहाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा गामि गामि सिआइडि फाथायनानैहाय बर'नि नंथारै दाय गैयै मानसिफोरखौनो बुख्रुब सुख्रुब खालामबोदों दा बेखौ लानानैनो जानो हागौ हाग्रामा महिलारि सारा सिआइडि फाथायदों जानो हागौ बेखौनो बुंदों जानो हागौ मिथिबाय दा बे बाथ्राया नंखाय नङा रायजोफोर आंजों समान बैसोनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय जेसेबांनाखि मानसि दङ साफ्रोमबो मिथिगौ ना मा बुङो रायजोफोर ना नंखाय बुंदों नामा आङो मोखाङाव सि गोसोम गोसोम खानानै सोर बबेयाव फैदों सोर बबेयाव जाफैदों बेखौ नागिरनो सिआइडि फाथायनाया बिपिएफ पार्टिनिफ्रायनोमोन दा बे बाथ्राया नंखाय होननानै सोरबा सानदों नामा जुदि नंखायब्ला बिनि फोरमानखौहाय आंनो होब्लानो जाबाय आंबो फिननायखौ हरफिनगोन दा बिनिखायनो आं बुंदों भारतनि संबिधानावहाय बर' हारिखौहाय सिनायहोनो हानाय बा एसेम्ब्लियावहाय बर'नि रावखौहाय बाहायनो हानाय पावारखौहाय इउपिपिएल सरकारनि सीएम प्रमद बर' सारासो मावफुंदों आरो जेसेबांनाखि जोंनि बड'लेण्डआवहाय मेडिकेल कलेज
इउनिभारसिटि दङ आरो सेक्रेटारियेट अफिस बियो गासैबो BPF सरखार सालायबाय थानाय समसिमहालागै 2020 समसिमहालागै इनकमप्लिट अब्ला आं माब्रै BPF पार्टिखौहाय मोजां खामानि मावदों होननानै बुंनो रायजोफोर आरो 17 बोसोरसिमहालागै बर'नि हाखौ जे BPF पार्टिया जेंनाखौहाय फोसाबनानै होआखै नैबे बाथ्राखौ लानानैसो आङो दुखु मोनो रायजोफोर मिथिबाय दा बर'नि थाखायनो एकर्ड खालामदों रायजो राजाखौहाय रैखा खालामनो थाखायनो एकर्ड खालामदों नाथाय रायजो राजानि थाखाय ओरैनो नांबां जाबां खम्बल होनानै सिखा रुवा होनानै ओरैनो भट जानोसैलाल' थगायफ्लानानै इलेक्सन देरहायै सियाराव जिरायबोनानै गाव हारसिंल' स्करपिय' बलेर' गाखोबायनानैहाय धोन सम्पति बुथुमनानै बर' हारिया बबेजों थांदों बबेजों थाङाखै बेखौहाय नोजोर होआलासिनो ओरैनो उदां उदां थाबोनायनि थाखायसो आङो BPF पार्टिखौ सोंखारिदों रायजोफोर मिथिबाय आंबो बुङाखै BPF पार्टिया जेबो मावाखै होननानैहाय जागायजेननायानो BPF पार्टि एकर्ड खालामजेननायानो BPF पार्टि अब्ला आं मानो बिसोरखौहाय इसेबां गाज्रि मोनो दा जागायनानै होबाय नाथाय मावनो सम मोनसेयावबो 17 बोसोरसिम मावनो सम मोनसेयावबो खामानिखौ मावाखै नैबेसो दुखुनांथावा बर' हारिनि थाखाय दिनैहाय 4 बोसोरनि गेजेरावनो बर'नि रावा संसदआवबो उइदाउट पारमिशन रायलायनो हानाय क्षमता मोनदों बर' हारिखौहाय सारा मुलुगावनो सिनायहोनो हानाय जोङो नुनो मोनदों अब्ला बे खामानिखौ सोर मावखो बे खामानिखौ UPPL नि CM प्रमद बर' सार दैदेननायनि थाखायसो बे खामानिया जानानै फैदों आं लाजिनायसो मोनो मिथिबाय दा BPF पार्टिनि नंखाय बाथ्रा बुंनानैहाय सापर्ट खालामनानैहाय खोथा बुंग्राफोरखौहाय आरो आङो नुनो मोनदों 8 अक्ट' खालार खालि खाम्फा बरगयारि सारा BPF निफ्राय UPPL आव हाबदों बेनि उनावहाय 9 अक्ट' खालार खालि आरोबाव सासे UPPL निफ्राय BPF पार्टियाव दैदेनगिरि हाबदों होननाय बाथ्रायाबो नंखाय बिसिनि जेसेबांनाखि मावनाय हाबाफारि जेसेबांनाखि जयनिं जादों बिनि फिननायखौ जोङो रोखा रोखा नुबोबाय थादों बेसेबां नंखाय बुंनो रायजो राजानि सिगाङावलाय देख फिननाय होगासिनो दङ माखासे मानसिफ्रा अब्ला माब्रै UPPL पार्टिनिफ्राय BPF पार्टिखौहाय आङो मोजां होननानै बाख्नायनो रायजोफोर दा बेनिखायनो आं बुंदों जायफ्रा फरायदों फरायबाय था मोजाङै फराय पलिटिक्स लादोंब्ला पलिटिक्सआव मोजाङै फराय डक्टर फरायनो सानदोंब्ला मोजाङै डक्टर फराय IAS अफिसार IPS अफिसार जानो सानदोंब्ला गोसो होनानै फराय बै समाव जोंफोर फरायनोबो सम मोनाखै इसेबां जोंहा खाबुबो मोनाखै बेनिखायनो आं बुंदों जायफ्रा फरायसा नोंसोर बायदि मानसिया पलिटिक्सआवहाय बाथ्रा बुंनो ससियेल मिडियायाव दा ओंखार दिनैनि जुगावहाय आंबो नुगासिनो दङ बबे सोरखारा मा मावदों बबे सरखारा मा मावनो डिसिसन लादों बेखौ आंबो नुदों दा प्रमेला रानी ब्रह्म बायद'खौ आं बुंदों खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म सार बिसोर सानैया बेसेन दङना गैया समासो दिन्थिगोन नुलांगोन नायलांबाय था रायजोफोर ना मा बुङो रायजोफोर अब्ला रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि